Sukango Kogroza Haikeno, Bisram Gondoni Shagnai Nogo Tangai, Aro Shakhamia, Tongai Rogno, Samung Kaham, Pol Pokla, Tai Jus of Bagika, Bisram Gons, Raja Chomohuni, Maharaja Bir Bikram, Hatini Adong Rog. Boro Haikanaka, Table, Kami Amte Rogo, Tangai School Office, Tongmani Jakarogo, Toilet Dog, Subsutra Kline, and Nog of Subsutra Kline, DM Mitani permission now, Subsutra Kline, Nishaka, Boagra Bir Bikram, Kishur Maniko Bahadurni, Phil Shara Sisini, Asibani, Shala. Buskang Bishirogo, Table Kahamke Kline, High News Haikanaka Society President, Bijoy de Borma. Ni bagai nor sajang lai mana hai ke ba apel thalik tam ni bagai bag lai khatini 19 तारिख अगस्त तिनी चिनी हाबुरानी बर्थडे बीर विक्रम किशोर मानिको बनी बर्थडे ने बागे तिनी जतो खादन ताकुता बुकुसो अरु मादन नाय जतो नां पाइपले हामबाय तिनी सबन चिवा याफुरा पाइपले कक छनाय राजानी बर्थडे सन अब बिसि बुरुम बुरुम सन बर्थडे हगे सन अब फल फकरा वितरण खायो चारजना मानिराव के बन बागैन तिनी फुंजारानी जतनो खाजन ताखुताय बुथुनां पाइपले फुल याफुरै आनि बक्तब्य आं ताइ बिसि कक छाया आसु साव आनि बक्तब्य अरुण सेरपका जतनो खुं बाय बरमपुर लाथिमायनो जों मरो तिनी महाराजा बीर विक्रम सोसाइटी नि नै मिया संतायसा जेनेरेल मिटिं खालायका ओ मिटिं खालायमोन परे हंगा मिटिं कक चालबाय जाखा जोंसिन बिश्रामगंज हस्पिटालाव जे मानसा जों हल र किसर लाय नहैनाय इके अबनि तिनो तिनी सिनि राजानि आसिमन सालनि तेसिनि बाजारनि इंगिनाय बीर विक्रम हातिनि इंगिनाय जों र बिश्रामगंज प्राथमिक हस्पिटालाव जों थालिक इके दै आपेल जों चाजोंलाय बिस्कुट अब्रम जों बागलाय जाखा इके ताबो बोसोरनै आगामी दिनाव जों क्या कथासे खालायदोंमोन मानसि दङ जों अब हाय फलबो पार्टनाय बोसोर जोंसिनि जेबां बाजार परिष्कार हाय र जों अब र फाइन टयलेट अभियान फाइन लाय दङ जोंनि सोसाइटी थेके बिशाल कामकम सिबाइजाल डिस्ट्रिक्टनि जत बाजार टयलेट दंमोन अब जों टयलेट अभियान खालाय डीएम नि पारमिसन लानाय जों अब एवार्ड नाय बो बाजार बो टयलेट बो हस्पिटाल अब बर क्लीन खेतम अबन बय अभियान खालायनाय और बय जों अलरेडी जों कয়েকজন एक्जिट कोभिड जों खब सालायया अब फर फ्यूचर जों अबन अभियान खालायनाय अब इमिडिएटली खालायजागोन अब हायनो जों बिसपुरम बुरम बोसोर जोंनि समाजनि गय सामलायनाय जोंनि आरो कुनु वानसा हमान गरै एबा अब जाति बे धर्म अब हाय कुनु दंलाक सिनर कुनु वानसा तिबा हम दंलाक इके अब हायनो जों बिरबुन जोंनि बोसोर आबन बोसोर चेष्टा खालायनाय इनसिनि मुंथिसे सागा आंका महाराजा बीर विक्रम हातिनि सोसाइटी नि एगो सेक्रेटारी विजय देव वर्मा